खुलुमबाय। दिनै 20 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि फालांगियाव ग्रहफोरा नोंथांनि थाखाय साबजाथाव। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृष राशि गावनि लोगोफोरनि सायाव सोनारनानै खामानि नागारनाया नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मिथुन राशि जिउ राहायारि सावगारिया जौगागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कर्कट राशि मोजां मोनज्लायनाया आरो रमान्सनि बाथ्रा रायज्लायनाया नोंथांनि आखायाव गैया। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। सिंह राशि राजखान्थि फोथाराव दावगानो खाबु मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि बे फालांगिया गुबुन हादोरफोराव गोसारगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। तुला राशि रांनि बेलायाव बेयो गलाय-गथाय सान जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि गावनि सावस्रिखौ जोथोन ला। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि नोंथाङा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि अननाया नोंथांनिसिम फैगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनै राशिफोर फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।